हेलो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो गोदान मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअ जाहैबाय स्पेशली चिरां डिस्ट्रिक्टनि लोगोसे जों बर'फोरनि। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाथार। से नाम्बाराव नाय, चिराङाव सानै मोनबावबायनो तेजपुरनि क्वारेन्टाइन सेन्टाराव दङमोननो बिथांमोना, माने चेन्नाइनिफ्राय फैदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। आरो चिरां डिस्ट्रिक्टआव सानै जाबावबाय दे, नाथाय बबे जायगानि बेखौ दाबो मोजाङै मिथिथ'वाखै। नाथाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा अलरेडि बेखौ गावनि टुइटार एकाउन्टआव होखाबाय आरोना। नोंथांमोना बेवहाय थांनानै नायोबानो मिथिनो मोनगोन। आङो दायो खावलायनोसो सानदों चिरांनि मानसिफोरखौ, चिरांनि रायजो राजा बिथांमोना खोब दखानाव, गावसिनि दखानाव थांनाय मा थांनायखौ बायसान्सनि थाखाय माबानानै दोनबानो जाहैबाय, मानिनानै थाबानो जाबाय आरो। मानो होनना बुङोबा गोबां दायो गुबुन जायगानिफ्राय फैनाय, आसामाव फैनाय बर' सुबुंफोरा फैगासिनो दं। सोरबाया खारखोमानोबो हागौ नालाय, खारखोमानानै न'फ्राव फैनो हागौ। बेखायनो नोंथांमोना बे समाव नोंथांमोना नोजोर लाखिनो गोनां जागोन आरोना। नोंथांमोननि गामियाव सोरबाया डाइरेक्ट होजोंनिफ्राय फैनानै बा आउट अफ आसामनिफ्राय फैनानै सोरबा बर' सुबुंब्लाबो बिथाङा क्वारेन्टाइन सेन्टाराव थाहैथारनांगोन आरो। नाथाय सोरबा थाहैयालासिनो नोंथांमोननि गामियाव फैखुमानोबो हागौ आरोना। बैफोरखौ जों नोजोर होनो गोनां जानानै फैबाय दिनै। आरो 2 नाम्बाराव नाय, आसामाव दैबाना जाबायनो। आसामाव गोबां दाब दाब डिस्ट्रिक्टआव दैबाना जाबाय दे। जोंनि बड'लेण्डआवबो जानो हागौ, मानोना अखाया बड'लेण्डआवबो जोबोद दङ। सप्तासेसोसिमा हाबावनो हागौ आरोना। बेखायनो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो। दाथ' चिरां डिस्ट्रिक्टआव स्पेशली वेदाराव नायोबा सप्तासे नुबावदों आरोना अखा हानायखौ। बेबायदि हाबाय थायोबा आरो चिराङाव दैबाना जाबावनायनि सम्भाबना दङ। 3थियाव नाय, चिराङाव गासै साद'नि देहायाव पजिटिभ आरो। चिरां डिस्ट्रिक्टआव गासै 6 बा 6 जन जाबाय दे। नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय। दा बेनो, जों सांग्राङै थानांगौ आरो। नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो खोन्थाहरबाय। जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना हो आरो गुबुननो बे बाथ्राखौ खोन्थाना हो। एलार्ट थानो बयबो सांग्राङै थानाया मोजां आरोना। बेखिनियानो दिनैनि भिडिअआ। आरो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामदो। बाय बाय।